खन्थाइनि मुं नोंनि थाखाय। नोंखौ बावगारलांनायनि फावथिना खालामदों आं नोंनि सिगाङाव। बेखौनोथ' नों लुबैखादोंमोन नङा होमबा? नोंनि सिगाङाव मिनिस्लु मिनिनानै गाबखुमादों आं सिरियै। बेखौनोथ' नों हास्थायखादोंमोन नङा होमबा? आं नों लुबैनाय बादिनो, नों साननाय बादिनो नोंनि गासै मिजिंखौ जाफुंहोनो अराय नाजादोंमोन। नाथाय फेलें आंनि लुबैनाय, फेलें आंनि हास्थायनाय नोंनि थाखाय। बेवहायनोथ' नागिरदों आं गोजोननाय, नोंनि सुखुआव सुखु, नोंनि दुखुआव दुखु।